बर'नि माहारियारि आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गाहामैनो न'आव सफैबाय। गोबां रायजो राजा लोगोसे गुबुन गुबुन आफादनि आरज गाबनाय आरो डक्टरनि दिथायाव दिनै बर'नि माहारियारि आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गावनि न' फारसे गाहाम देहाजों सफैबाय। मिथिनाय बादिब्ला देहानि हरखाब लोरबांथियाव दिपेन बर'आ थांनाय 21 मे निफ्रायनो गुवाहाटीनि गभट आयुर्वेदिक कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बेबादिनो थांनाय सानखालि मोनाबिलिनि समाव डक्टरनि बिथोनजों गाहाम देहायै गावनि न' फारसे सौफैयो आफादगिरि दिपेन बर'आ। आरो बे समाव माखासे सान न'आवनो दिदोमै थाथ'नो थाखाय डक्टरनि खावलायनायखौ फोरमायथिदों आफादगिरि दिपेन बर'आ। बेजों लोगोसेनो देहा फाहामसालियाव थानाय समाव गावखौ खौरां लाहैनाय गुबुन गुबुन आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो गावनि गाहाम देहानि थाखाय आरज गाबनाय गोबां रायजो राजाफोरनिसिम गावनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथिजों रोजा रोजा साबायखर बावहरदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाय लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।